First of all, look for Happy Republic Day, all of you look for. So ang dayo, जोंनि भेगाव जानाय रिपाब्लिक डेआव जों थांनाय जादों मानो होनबा दिनै दायो फेर जागासिनो आरोना स' दायो टाइमानो जाखाबाय लोगोफोर दायो आं थांनो ओंखारबाय ओमफ्राय टाइमाबो गोबां जाखाबाय आरोना ओमफ्राय दायो गारिखौ स्टार्ट खालामनानै गारिया ओरैबायदि खस्थ' स्टार्ट खालामनो साननायाव ओमफ्राय दायो आंखौ भेगाव खासे लोगो नेगासिनो आरोना स' दायो आं गारिखौ स्टार्ट खालामसै थांसै लोगोफोर स' लोगो मोनसे सिद्दा भेगाव नङा होमबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं गासिबो देखायगोन रिपाब्लिक डेआव जोंनि भेगाव रिपाब्लिक डेआव मा मा जादों मा मा जायाखै गासैखौबो लोगोफोर आं देखायनो थाखाय नाजानोसै नङा होमबा स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' बहुत इन्टारेस्टिं जागोन आं गारिखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय थांनोसै थ' लेट्स गो A few minutes later. नै दायो जों सफैबाय ओमफ्राय नै जोंनिया लोगो होननाया बेनो ओमफ्राय ने बाबाय आङो ओमफ्राय दायो हाबैसै आरो नै स्टार्ट जाखासिगोन फेराबो स' दायो हाबैसै लोगोफोर दायो जों हाबबोबाय सिङाव ओमफ्राय दायो स्टार्ट जानोसै आरोना स' कुनाल बै नांदों फैना नोंथांमोननो जोङो फारि फारि देखायलांनो लोगोफोर दायो पेरनि उनावबो जे मोसानाय जाजोबो ना गासिबो देखायनो आरोना ओमफ्राय दायो दिनै बाथौ फुजा नङा होमबा स' लोगोफोर हेपि बाथौ फुजा आंनि दै बुंनो बावदोंमोन आं स' लोगोफोर बाथौ फुजायाव मा मा जादों मा मा जायो गासिबो आं देखायलांनो थाखाय नाजानोसै लोगोफोर स' भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर स' दायो स्टार्ट जासिगोन नै मार्च पास्टनि हाबाफारिया जागायसिगोन पाँच बছর প্রশিক্ষণ করিয়াছে আসাম পুলিশ কমান্ডার অশোক কুমার প্রধান নেহা কনিকা ডায়াজনের গেজেরাও মার্চ পাস কালাঙ্গাতিরং 7 নাম্বার 3 কেশবকান্ত বড়ুয়া গার্লস হাই স্কুল 예전부터는 아는 프로그램 사파의 그야바리 공판 이노아파도 이장사는 상당히 So लोगोफोर दायो मार्च फार्स्टआ जोबनानै थांबाय स' बयनाखौ लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थादो ओमफ्राय दायो मोसानाय हाबाफारि स्टार्ट जासिगोन लोगोफोर ओमफ्राय निसो जादों जोंनि खाथिनिनो खैयाब्रै हालामनि डान्स ग्रुप माने खेराइ डान्स ग्रुप आरोना स' दायो बिथांमोना मोसासिगोन जों ओंखारबोबाय फिल्डनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोन देखाबाय आरोना दिनैनि 27th मा होनो रिपाब्लिक डेखौ भेगाव नोंथांमोना बैनांखौ लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो जोंनि गोदोनि स्कुलाव माबा बाथौ फुजा जानो ओमफ्राय नैबो आंनि गोदोनि लोगो अबंसायाबो स' दायो जों जोंनि UN एकाडेमि भेगाव थांगासिनो जोंनि गोदोनि आं उन्दैनि स्कुल आरोना स' दायो जों थांगासिनो नै जों साथामदो स' दायो जों थांगासिनो स्कुलावनो फरायनायमोन माने आदसा थांलायनोसै बेयाव माने स्कुलाव दोनै आं बेरायहैनि र' नैबे नङा खिन्थु नैबे नङा बे बाक्सानिसो लोगोफोर दायो आं सफैबाय आंनि गोदोनि स्कुलाव ओमफ्राय नै बिनो गेटआ ओमफ्राय दायो जों हाबैसै लोगोफोर दिनै फैदो आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव थ' एसे लाजिनायबो नांदो थ' हाबैनोसै जियानो जाया नङा होमबा ओमफ्राय नै गथ'फोरा बरिया बनायदों देग्लायनिखौ
जों हाबफैबाय ओमफ्राय नैबे जा फंबाया एक्जिएस थ' बिनो सालायगासिनो गासै दिनैनि माबाखौ हाबाफारिखौ नङा होमबा थ' मोजां मोजां बर' मा जाबाय फंबाया थ' जोंनि मावोमोन हिडेन बर' आं बावगारदों लोगोफोर थ' दायो जों एसे ज'नोसै लोगोफोर आंनि गोदोनि स्कुलाव सासे साबसक्राइबार लोगो मोनबाय फंबायखौ ओमफ्राय नामखौ बुंना होदो एसे भास्कर बर' ओमफ्राय मा गामिनि आमगुरि स' थेंक इउ स' माच फंबाय स' बिदि मोजां नाङो आरोना बिदि आंनि गोदोनि स्कुलावनो सासे साबसक्राइबार आंखौ नायग्रा मानसि दोङो लोगोफोर दायो नै माइनाव खुन्दा थिखांगासिनो ओमफ्राय माइनाव खुन्दा थिखांना जों खाम जानोसै आरोना ओमफ्राय नैयाव बारा ब्लग बनाय जायासै मानोना गोबां सार बुंदोंमोन ना एसे लासै दा बारा ब्लग बनाय जायासै ना लोगोफोर मोनसे गुड निउस आरोना जोंनि बे भेरगाव निउ पइन्ट इन्टारनेशनेल एकाडेमियाव क्लास नार्सारिनिफ्राय 8सिम एडमिसन सोलिगासिनो लोगोफोर स' नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसोबा माने न'खरनिफ्रा सोरबा लानो गोसोबा आरोना स' एडमिसन खालामफैनो हायो बेयाव सोरबा खाथिनिफोरबा आरोना भेरगावनिबा स' बहुतनि मोजां स्कुल आंनो निजेनो एक्सपिरियेन्स मोनखानाय नङा होमबा स' लोगोफोरनि नार्सारि टु क्लास 8 स' एडमिसन खालामनो हायो दासान्दि सोलिगासिनो अके जों ओंखाम जानो जबाय उन्दुदा होनदों बेनिफ्राय गाबो गोबांनि जोंनि गोदोनि स्कुल फ्रेन्ड दंजोबो आरोना ओमफ्राय जोंना लोगोफोरनि लोगोफोर दायो फट'शुट खालामगासिनो आंनि गोदोनि स्कुलनि फ्रेन्डफोरदों नैबे जाबाय मेरिना नायदों नै मेरिना दिस इज रिपन भाई दिस इज जसमा बे गासिबो हायोब्रा मा लासिस नामा ओमफ्राय दायो जोङो फट'शुट खालामगासिनो आरोना दायो न'आव सफैबाय ओमफ्राय बहुद इन्जय खालामना फैबाय आरोना दिनै गोदोनि इउएन एकाडेमि भेरगाव स्कुलाव स' गाइस दिनैनि भिडिअ बेयावनो दोनथ'नोसै आरोना स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर मोनसे बाथ्रा लोगोफोर आङो 29 जानुवारि खालि थांगासिनो गहपुर लोगोफोर स' जाय गहपुरनि साबसक्राइबारफोर स' आंखौ नेनानै थादों आं थांगासिनो नोंसोरनि जायगायाव अके लोगोफोर स' मानोना बेयाव सेन्ट्रेल आबसुनि मिटिं जागासिनो दङ होमबा स' लोगोफोर जों थांगोन आरोना 29 जानुवारि खालि ओमफ्राय जों 31 जानुवारि खालि जों बेक जागोन स' जों प्लेन खालामदों लोगोफोर स' जों थांथारगोन लोगोफोर गहपुरनि धामाका ब्लग फैगासिनो स' लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसै दा गहपुराव लोगोफोर